मोनसे गोदान खौरां लानानै फैलायबाय। जोंनि बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि मेंनो रोङि BKWSनि CM मिनिस्टार बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो लोमजानाय थानायखौ गोग्गो देहायाव मोनफिननांगौनि थाखाय मैया 16 जुनाव धेमाजि जिल्लानि गासै माहारि आफादफोरा इसोरनि सेराव आरज गाबदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायै SP बड' फरायसालिनि बारग' लेङाइ फोरोंगिरि ललित चन्द्र बर' बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि आलारि बाथि फोजोंजेनो। बेजों लोगोसे हेफाजाब होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि। बिथांनि गोग्गो देहाखौ मोनफिननांगौनि थाखाय धेमाजिनि गासै आफादफोरा इसोरनिसिम आरज गाबो। आङो बे समाव आंनि इउटुब चेनेलाव नायगिरि नोंथांमोनखौबो आं खावलायनो सानोदि जोंनि मिनिस्टार बसुमतारिनि गोग्गो देहाखौ थाबैनो मोनफिननांगौनि थाखाय आरज गाबगोनखौ। गिबियावनो आं बयनिसिमबो साबायखर जासिग्रोबाय। जोंनि बर' कसारि गावारि खुंथाइनि मानजाथाव मावफुं सोद्रोमा मुस्रि मिहिनीश्वर बसुमतारि बिथाङा जिहेतु गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दंबाय दङ। दा जों बेखौ जोंनि माहारियारि आफादफोर, जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय माहारियारि आफादफोरा दिनै मोनसे जोङो बिथांनि अराय आलो गोजोन आरो बिथांनि गोग्गो देहाखौ थाबैनो मोनफिननांगौनि थाखाय जोङो मोनसे आरज गाबनाय हाबाफारि लादों। दा बेवहाय जोङो सिन्था खालामदों जिहेतु बिथाङा जोंनि सासे राफोद सासे मावथि आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै मोनसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु जोनोम जाबाय। जोनोम जाखांनायनि उनावहाय बिथांनि दैदेननायावनो मोनसे जोङो बिटिआरनि बाहेरायाव जिहेतु जोङो बर' कसारि गावारि खुंथाइ मोनसे मोननो हाबाय। दा बिनिनो जिहेतु गाहाय मावफुं सोद्रोमा, दा बिथाङा जोंनि थाखाय जिहेतु माखासे खामानि जोंनो मावनानै होबाय आरो बिथांनि नोरजिया जानानै थानाय जिहेतु देहा, दा बेखौ जोङो थाबैनो गोग्गो देहाखौ मोनफिननानै जे जोंनि हारिनि माखासे मावनो गोनां जिहेतु हाबाफोर दङ आरो बर' कसारि गावारि खुंथाइनि जिहेतु माखासे हाबाफारि बा मावनो गोनां हाबाफोर दङ, बेखौ जाहाथे बिथाङा गोग्गो देहा लानानै थाबैनो फैफिननो हानायनि थाखाय जोङो मोनसे आरज गाबनाय हाबाफारि लादों। जे जों आसा खालामदों आरो आफा आनान गसाइनि खाथियाव जोङो आरज गाबदों जाहाथे बिथांनि सोलेरा बा बिथांनि देहाया थाबैनो गोग्गो देहा लानानै जोंनि गेजेराव मोनफैफिननो हाथों आरो बिथाङा माहारिनि जा मावनो गोनां हाबाफोर दङ बेखौ थाबैनो मावफैफिननो हानायनि जों आफा आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनाय बे हाबाफारिखौ जों दिनै लानाय जादों। दा बिथाङा बहा दं? दा बिथाङा चेन्नाइनिफ्राय फैनानै गुवाहाटियाव दङ। गुवाहाटियाव बिथाङा गावनि देहाखौ नायनो थाखाय साननैसो जिरायना दङ। जों मिथिनायाव बिथांनि देहाया दासिमबो एसेबां मोजां नङा। दा बिनि थाखायनो जोङो जोंनि आफादफोरखौ जों खावलायलायनायनि गेजेरजों जाहाथे बिथाङा थाबैनो गोख्रैयैनो बिथांनि गोग्गो देहाखौ लानानै फैफिननो हाथों, बेनो जोंनि आफा आनान गसाइनि खाथियाव आरज।